Sulit. Ini waduh. Itu yang tuh. Yang di situ sweet box. Yang gue di situ yang dulu. Yang gue di zaman lagi. Mana yang kerja yang देखो मिट्टी रोस्टेड बोलते हैं उसको देख के और apa yang mau? Buruk patron itu. Meneklek kalau baca nanti baca Soviet. Nah, saya pernah tuh sih sudah sudah. Antinin gari naik coba itu. 아, 이게 힘쓰네요. 예. 아자, 야, 총내력 사보다 그냥 어디? 빨라도 야. 만작해서 또 positive picnic. 애글로. ठीक है यार हम यार 나가네. 야, 가면야. डोनर Tini sini United Tiprasa Forum UTF ni songsajak mani sal tini baikhe bisi kaitam sing punglaikha 2017 ni September ni 27 tarikho sini motha songsalai sing samung chenglai tini 2020 ni 27 September bisi kaitam pungmani foundation day celebration sing khlailai tongo tini phungni simi sini celebration sing chenglaikha obo Tripurao 10 ta jagao 10 ta group sini member rok 10 ta group khlailai
सेलिब्रेट खालायलाय दङ 10टा ग्रुपनि बिसङो जों आगरतला अर ग्रुप जों सेन्ट्रेलि अर खालायलायखा जों फुंनिसिमि सामुं सेंलायखा जों कैंसर हस्पिटालाव फ्रुट टाइ सुइट डिस्ट्रिब्यूशन बिसंते आबनि परे ब्लाड बैंक जिबि ब्लाड बैंक ब्लाड डोनेशन कैम्प आबनि यागुलो ताबुक जों खाकसां कमप्लेक्स नि अर जे कम्युनिटी प्लेग्राउन्ड और सिनी ट्री प्लांटेशन खालायमानि बिसिंगो जों सिनी फाउंडेशन देनि केक अब रालायखा ताइ जों रालाय सेलिब्रेट खालायलायखा अब हायखनो सिनी सारात्रिफ्राव ताइ 9टा जागाव जेमन खवाय खुमुलुं बिश्रामगंज अब हायखे ताइ 10टा जागाव सेलिब्रेट बरक खालायलाय दङ अब हायखनो पद्र पट पान्डा बता यागो नालाय तिनि सिनी मेन पान्डा बता सिनी ब्लाड डोनेशन कैम्प सिनी एडुकेशनल मटेरियल डिस्ट्रीब्यूशन अक्रा साकरा बरम रे माने तमने एक्ट अफ काइन्डनेस माने अक्रा साकरा रखनो सिकला रखनो बय डोनेशन अब हानि पदरे पट सामुं बुतां बिश्राम गन्जायारि आंका कायसा मिनि हेल्थ कैम्प खायजागै दङ अब हायखनो पान्डा संजाजागै दङ दिनि अ फाउंडेशन देनि जरा काहामो आं सिनी मथानो हामजागै दंनाय सिनी मथानि जतो वेल विशर्स दा सिनी मथानो डोनेशन या फरै दंनाय ता सिनी मथानो हामजागै दंनाय जतो खाका हामलु खरकनो खाका हाम खुलुमा ताइ चिबा या फारो अ बिसि काइथामो नरकबो UTF नि मेम्बार इंया तुतै फानो नरक फादार दं तुतै फानो UTF नि जतो सामुंगनो सुबावै जोंलाय बाक्साखनो यापरि बाक्साखो दंगनि बागै नरकनो जतनो हामबाय दा बुसखानि सालगबो अबा हायखनो जोंलाय बाक्सा नरक दंबाय जदि जों तेबो सामुं कतर यापरि कतर बुखा जों थांलायनाय सिनि ना हारमुं दङ सो बुसखानि सालगबो जों अबा हायखनो सिनि सामुंनो जों तेबो खालायलाय थांनाय ताइ तेबो कतर लेभेलाव जों खालायलायनानै चाइटक्लाय थांबाय दिनै सारेक इंते सिनि गोबांमा जे 10टा जागाव सेलिब्रेशन खालायजागै दंमोन आबो जों जतनो सिनि थाने फाइसक बायनाय डिटेल्स अ डिटेल्स रखनो जों सारेगो सिनि फेसबुक पेजनि बिसिमथिराव जों सिलायनाय ताइ दिनै सारेगो ताइ कैसा माने यंनाय आबंखनो सिनि फाउंडेशन देनो रखसावै जों ककटां कम्पिटिशन कैसा खायमाने आरो जों 111 जननि पार्टिसिपेशन मानखा दिनै सारेक सारा 6टाव दिनै एग्जिक्यूटिव रखनि कैसा फेसबुक लाइव टक शो उंनाय आ जागाव कप्लाय खरकटामनो जों खरकटामनि बुमुं जों साख्लायनाय फर्स्ट प्राइज 5000 सेकेंड प्राइज 4000 ताइ थर्ड प्राइज 3000 के बरकनो सकात या फारजाकनाय UTF नि नाहार मुंतामो UTF नि नाहार मुं अबनो लुको हामक्रायनि सामुं खालायनानै दाबुक लुको हामक्रायनि सामुंनो आबो कायसा वाद बाय बा कायसा लाइन बाय तो साइमिया लुको हामक्रायनि पद्रे पद लामा दङ पद्रे पद सामुं दङ लुको हामक्रायनि सामुं खायतनि थांतानि जे खालायनानै नां माने जों आबनो खालायबो दङ ताइ बुसखानि सालबो जों आबनो खालायै थांनाय